दा आङो नोंथांमोननि देग्लाय बे 38थि प्राइमारि फरायसालि समाव बुंनायजों लोगोसे आङो जोंनि गामिखौ बुंनो नागिरो हाई स्कुल जाबाय एम इ स्कुल जाबाय जोंनि फरायनाया फुथिमारियाव दासिम आगयदों आवगायाखै आं मिथिया खिन्थु आगयदों होननाय खोनादों सोरबा इन्जिनियार दं सोरबा माबा दं जानांगौ जाथों आरो फरायनाया बिनिफ्राय साबसिन जानांगौ नोंथांमोननि बे 38थि जथुमजों नोंथांमोननि गुदि प्राइमारि फरायसालि समाजनि जारिमिनखौ जों मिथिनो हानोसै आरो 70 बोसोर जाबाय जोंनि मा फरायसालि सभाया 2019 जोनोम जानानै 2022 सिम 70 बोसोर जाबाय दा 70 बोसोरनि जोंनि डेभेलपनि जारिमिन बिथांमोननि सावरायनायाव सावरायगोन बे नंगौ सावरायगोन आरो मोजाङै मोजां सावरायथों ओरै होननानै आङो गोथार गोसोजों आंनि बे मावनो गोनां खाथिमाल बसुमतारिनि थान्दै मेल जुथुमनाय नंलाखौ आं सावरायबाय आरो बिथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर गोजोन्थों बर' राव 16 नभेम्बर गोथार सान 16 नभेम्बर गोथार सान बर' राव गेवलांथों बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ बर' थुनलाइ थांना थाथों Ora biduan asli biduan. Esatnya sila. Baru di sini. Ada bisu. Nanti bisu. नभेम्बर सानाव गोथार सान बाहाय दिनै जोंनि बनारआव दख'रा थुनलाइ आफादनि जे जथुम खुंफैनायाव नुजानो हानाय जोंनि दख'रानि थुनलाइनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो जोंजों हांख्रा हरजानाय जोंनि भारत आदार साबदार मुसाहारि आंनि मानखौ जासिनानै दिनै बे मा नाम मधुराम ब्रह्मनि मुङै जामुंसालि गायसननायखौ जोंनिनो लकेलनि मानगोनां उमानन्द बसुमतारिखौ दिनैनि बे जामुंसालि गुवारखौ बेखेवनो थाखाय आङो गांसे आर'नाइजों बरायजाबाय आरो बिथांखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाहैबाय एसे बुंग्रोदो जाय दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जाय लिरगिरिफोरनि लिरनायाव बर' रावा गोदोनिफ्राय फैयै फैयै दिनै बे गेवलांसार महराव मोनफैबाय बिसोरनि जिउ गोलावनि थाखाय हांख्रायनानै आं दिनै बे जामुंथाय न'खौ बेखेवनाय जाबाय Kami
앞에 들어가.